बिएलटिनि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि गोसोखांथियाव उदालगुरि जिल्लानि खाग्राबारियाव खुंबाय थानाय अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप बेयो देग्लाय 23 बोसोर जाबाय आरो बेखौ जोङो गुबुन बोसोराव खुंनाय बायदि देग्लायबो 7, 8 आरो 9 जानुवारि 2026 सानथामनि हाबाफारिजों खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों आरो देग्लायनि बे गेलेनायाव जोङो अल इन्डियानिफ्रायनो जों गेलेग्रा हान्जाखौ हांख्रायनाय जादों। दासिम जोंहा मोनदाइन हान्जाया जोंहा कनफार्म जानानै दङ आरो बिथांमोना फैनो थाखाय जोंनो कनसेन्ट होबाय। बिनिनो जोंहा इउपि वारियर्स, हारियाना, वेस्ट बेंगल, गुजरात, SF, आसाम पुलिस आरो मणिपुर आरो खाग्राबारि लकेल गासै 9 टीम बिथांमोना बे गेलेग्रा हान्जायाव गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लागोन आरो बे गेलेनाय बादायलायनायखौ आरोबाव गोग्गोमै खुंफुंनो थाखाय थांखि लानाय हिसाबै बे ओंथिगोनां आरो मेहेरगोनां खालामनो थाखाय बेयाव जोङो फाइनाल एबा जोबथा बादायलायनायाव बेखेवगिरि आलासि महरै जोङो दानि बिटिसिनि चिफ मानगोनां मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बिथाङा फैनो थाखाय कनसेन्ट होनाय जादों। बिथांनि अनगायैबो जोंनि आसामनि दानि केबिनेट मन्त्रि चरण बर' बिथां, बिटिसिनि डिपुटि चिफ रिहुन दैमारि बिथां, लोगोसे आथिखालनि MLA, MCLA आरो EM बिथांमोनखौ जोङो खावलायनाय जादों आरो मिजिंथिगोन बे बादायलायनायाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ मोजां मोनग्रा लोगोसे जोंनि गासैबो वेल विजार्स बिथांमोना बे गेलेनायाव बा बे गेलेनायखौ नायनो थाखाय फैगोन। लोगोसे जायफ्रा गुबुन बोसोराव बे गेलेनायखौ खुंफुंनायाव रांखान्थि अनसुंथाइ होबोदों बिथांमोनखौबो आङो नैबे समाव खावलायहरगोन जे बे खनसेयावबो बिथांमोना जाहाथे गुबुन बोसोरनि बायदिनो बे रांखान्थि अनसुंथाइखौ जोंनो होबावो आं बेखौ खावलायदों आरो खाग्राबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा राव हारि धोरोम बासियाजासे बयबो गुबुन बोसोराव बे गेलेनायाव बाहागो लानाय बायदि बे गेलेनायखौ खुंफुंनायाव हेफाजाब आरो मददथि होनाय बायदि देग्लायबो हेफाजाब आरो मददथि होगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे गेलेनायाव जाहाथे बा बे गेलेनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे ओनसोलनिल' नङा बिथाङा दुलाराय बर' माहारिनो मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि मुंखौ जों जाहाथे अराय गोजोरथि खालामनो हायो बे थांखिजों खाग्राबारि ओनसोलारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि जथायै बे गेलेनायखौ जिहेतु खुंबोबाय थादों बे थांखिया जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो मिजिंथियो। नैबे गेलेनाया 7 जानुवारि खालार खालि 3 रिंगायाव जागायजेननाय गेलेगोन आरो बे गेलेनायखौ जोङो डे नाइट आवगायाव होनाय बायदिनो जोङो सानाव आरो मोनाबिलियावबो बे गेलेनायखौ जोङो होनो थाखाय थिरांथा खालामनाय जादों आरो रायजो राजाफोरखौ बुंबावनो गोनां जादों बा बुंनो लुबैदों जे जोङो जिहेतु बे गेलेनायाव बोसोरसेबो जोङो खुनु एन्ट्रि फिस लाया एबा टिकेट दाननाय खालामा बे बोसोरावबो जों बिदि खालामनाय जाया नङा जों फ्रियैनो बे गेलेनायखौ गुबुन बोसोरनि बायदिनो बे देग्लायबो दिन्थिफुंनो थाखाय थिरांथा लानाय जादों।